सायख'नानै गोजोननाय थाबाय। धन्यबाद थांगोन। दिनैहाय जिथु डाइरेक्टर अफ कालचार गभर्नमेन्ट अफ आसाम बेनिफ्राय मोनसे सामार भेकेसन वार्कशप गुसुङै सामार वार्कशप आरोखि बेखौ LAC लेभेलाव मोनसे LAC आव मोननै जायगा हरदों। दा नैबेहाय हाब्रुबारि जिथु दतमा LAC आरोखि बेवहाय हाब्रुबारि माने UNB बा उपेन्द्रनाथ ब्रह्म भकेसनेल हाइ स्कुल दा बेवहाय बर'नि बागुरुम्बा ओमफ्राय दावस्रि देलाय आरो मोसाग्लांनाय बे मोनथाम हाबाफारिखौ माने वार्कशप हिसाबै फोरोंबोनाय जादों दाखालि 15 तारिख जुलाइनिफ्राय दिनैहाय 30 तारिख जुलाइनिफ्राय दिनै माने क्लसिं सेरेमनि जाबाय आरोखि। दा बे हाबाफारिखौ मा थांखिजों लानाय जादों? गभर्नमेन्टआथ' माने थांखि हिसाबै माने जोंनि आसामनि जिमान बेवहाय माने जाथि जन'गोष्ठि थागिबिफोर दं बिस्रा गासिबो एक्सट्रा हारिमु माखासे डायलग मोनसे बेनि बिहेलुफोर आरोखि दा बे दङ जाहैबाय। दा बेखौ फोथांनानै लाखिनो अराय सम बेनि थाखायनो बे मेन हाबाफारि आरो लोगोसे बेनि गेजेरजोंनो माने गावखौ माने जेनोखि माने फिल आरोखि हारिमुनि फिल मोसानायजोंनो जा दामनायजोंनो जा बा आखिनायजोंनो जा बा ड्रामानि गेजेरजोंनो जा दा बेफोरबायदि माने कालचारेल जेनाखि जगत आरोखि फिल्ड बे साइडआव माने डेभेलप खालामनानै होनो थाखाय माने बे जिनिसखौ खालामनाय जायो आरो। दिनै क्लसिं सेरेमनियावहाय आलासि हिसाबै सोर सोर बाहागो लादों? आलासि हिसाबै सासे फैदों जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्ट माने एडिसनेल DC माने हेमाद्रि शेखर बरदलै CS बिथाङा दा नुजाफैनो हादों। नुजाफैनानै बिथांनि गेजेरजोंनो सार्टिफिकेटखौबो माने राननानै होनाय जाबाय। दा बिथाङा मोजां मोनसे मटिभेटिभ गावनि भाषणाव गथ'फोरखौ बुजायलांदों आरो गावनि भाषणनि गेजेरजों फोरमायलांदों। साबेसे फरायसाफोरा एबा सोलोंसाफोरा बाहागो लादों? बेहाय गासैहाय माने 59 फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लादों। मेक्सिमाम मोसानायानो मेन हिसाबै माने हिन्जावसाफोरा बांसिनै बाहागो लादों।